Bubagra long le Dipramotha long le Dipramotha long le Khancha long le Khancha long le Bubagra ni Thanjana hamjagai phaine rongna khabai khobai lam chogo Bubagra ni Thanjana hamjagai phaine রক প্রেস মিডিয়া রগ্ন এবং তিনি ও জায়গা চিনি মাইলং এডিসি ভিলেজ পঞ্চমনগর থেকে যতন চিনিব আর 7 ফ্যামিলি 21 বুতা বুবাগ্রানি থানসা नि मारि थानसानो हामजागै जों तिब्रासारो थानसा खालायनो दंनाय हिने तिनि बरक याप्रि कताल सेपाइका बुवाग्रानि जोंसासानि ओ हमसां नरमै बरक लामा हिमनानि हिने बरकनो जों तिनि ओ जागाव तिनि ब्लक प्रेसिडेन्ट बरमगोनां बिरेश देबबर्मा तिनि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट तिनि कल्याण देबबर्मा तिनि वाइटिएफनि तिनि बिपुल देबबर्मा तिनि जोनाल चेयारमैन ताई जत आदं दङ चिनि युथ सक्तगो जों बरकनो बुवाग्रानि मुंबाइ लामसगै नाहाका जों थानसानो दंनाय जोंनि नाहारमुं अबनो जों तिब्रासा थानसामनि हामनाय सर बो बिसियो अबं खाबले माइलुं एडिसि भिलेज पञ्चमनगर हंके जतनो सिनो 3 नং वार्ड और बीजेपी नि खास खलाइ दंगो सीपीएम खलाइनायबो दंगो कांग्रेस खलाइनायबो दंगो जों आसायखा मात्र त केबो माने कपालो मार्का सिलजागो आसाया जों बरक तिब्रासानो जों आबो हाइरंनो जों बेसी इम्पोर्टेन्ट या बीजेपी फायो सीपीएम फायो जों आबायनो बेसी साया जों तिब्रासा थानसांनानि बुवाग्रा जों थानसांनि गा ओ थानसानो हामजागो बरक फाइगा आबोसो जों बरकनो बुवाग्रानि मुंबाय लामसुबायना हाव हामबाय